Good morning everyone. बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायनाय थाबाय लोगोफोर. बिबार गायदों जितिया जोथोनथ' लाखानांगोन बेखायनो आङो सानसे बाद सानसे बेबायदिनो दै होयो आरोना नोंथांमोनजों शेयार खालामबाय. बिबारखौ गायनानै दोनबाल'थ' जायाना बेखायनो बिसोरनो जोबोद दै होनांगोन हासार होनांगोन अब्लासो जोंनो मोजां बिबार मोजां फिथाइ होगोन आरोना. थिग बेबायदिनो गथ'फोरखौ जोनोम होनानैल' जाया बिसोरखौ मोजाङै फोरोंनांगोन फेदेरनांगोन मोजां गियान होनो हानांगोन अब्लासो बिसोर जोंनो सानसे मोजां फिथाइ होगोन आरोना फिसा गथ'फ्राबो बा मोजां मानसि जागोन. बेनो लोगोफोर फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय थाबाय. भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय. आङो दिनै न'नि व्लग लाबोगोन आरोना लोगोफोर जि हायो एसे दिन्थिनोसै आङो दिनै मा खालामगोन बेखौनो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर. बिदिब्ला थौदो आङो दै होयै दिनै भिडिअखौ स्टार्ट बेनिफ्राय आङो दायो ब्लगखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर. दिनै माने न'नि ब्लग आरोना जों सानैल' दङ न'आवहाय दिनै. ओमफ्राय वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल. बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायहरनाय जाबाय लोगोफोर. आरो अन्नानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामगोन होननानै सानो. बेखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनानै हो एसे अन्नानैहाय. बेनिफ्राय जोङो बर्थमान मोजाङानो. नोंथांमोना माबायदि दङ कमेन्टआव खिन्थाहर. बेनिफ्राय जोंहा बाबाया दिनै स्कुलावथ' थांनो हानाय नंला मानोना न'आव रावबो गैया दोनहैग्राबो रावबो गैला नालाय बेखायनो दिनै थिनहरला आरो आङो स्कुलाव. जोङो न'आवनो थानानै दिनै गेलेबाय थानोसै आरो ना बाबा ना. स्कूल नहीं जाएगा ना बेटा. ओके और मम्मी के साथ खेलना ठीक है. गुड मॉर्निंग से गुड मॉर्निंग. हेलो एवरीवन बोलो. देख गुट्टी गेले नहीं हो. गुट्टी गेले ना मा गुट्टी गेलेगोन नोंलाय. सिलिखा गुट्टी. बेनिफ्राय आङो दैलि व्लग लाबोनो सानो लोगोफोर नाथाय गथ' गोनांजों माजों हाया आरोना स्कुल थांनाय मानाय आरो ओंखायनो मालाबा गोसो जाबा खालामनोसै आरोना टाइम मोनबा सम मोनबा. नोंथांमोना अन्नानै चेनेलखौ सापर्ट खालामबानो जाबाय आरो. बिदिबा नायलांदो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम. सिलिखा गुट्टी गेलेनो थिनालाय
Orang silikon. Hey, geliyor baba. Gelegun. Dah geliyor. Okay. Gelegun. Dे बिदिबा लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौहाय हेलो गाइस आंनि माने पार्सेल फैदों आरोना बेखौनो जोङो नेगासिनो दङ माने लेके आओ इधर पार्सेल फैदों बेखौनो जिरायनानै नेबाय दं आरोना जोङो फिसालाजों आंजों माने मिश'निफ्राय आङो पार्सेल अर्डार खालामदोंमोन मा अर्डार खालामदों दा नायलांबानो जाबाय लोगोफोर बिदिबा भिडिअआव आङो दिन्थिगोन नोंथांमोननोबो Nona, आथिं फायलाय बाबा दरजा मोखाङाव जिरायनानै नेबाय दङ आरोना पार्सेलखौ जों गेलेबाय दं जोङो फिसालाजों जों पार्सेल नेबाय थानाया दाबो सफैयाखै बेखायनो गेलेबाय दङ जोङो ना बाबा गंदा dia mana? Salah. Oh. Ay, karo. Wow. So many bubbles, na beta? Wow. Wow, wow. Only one. गिर गया देखो. Jambu. Oh, so many bubbles. So many bubbles. गंदा रे बाबा. Four bubbles. Bubbles. Wow. Nah, लोगोफोर सफैबाय पार्सेला बे पार्सेल नङा दे बेयो आङो बनायनायसो आरोना ओमफ्राय बेयाव दोननो थाखायनो आङो पार्सेलखौ लाबोदों आरोना लोगोफोर नायलांबानो जाबाय भिडिअखौ फिसालाया एकदम माने पार्सेलखौ खुलिनो उतपात आरोना आङो एक्चुअली मोनसे माने आर्टिफिशियल मानि प्लान्ट अर्डार खालामदोंमोन आरोना मिश'निफ्रायहाय बे खराहियाव दोननो थाखाय डेक'रेसन खालामनो थाखाय लोगोफोर नोंसोरजों बेखौनो आङो शेयार खालामबाय आरोना खम दामावनो मोनदों आरोना आङो धेर फैगोन बायदि सानदोंमोन खिन्थु मोननैल' आरोना माबायदि नुदों लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरोना दायो आङो खुलिना दिन्थिनोसै आरो आङो बेखौ खराहिखौ आङो न'आवनो बनायदों आरोना एक्चुअली बेनिफ्राय दायो आङो बेयाव दोननो थाखायनो बे आर्टिफिशियल मानि प्लान्टखौ अर्डार खालामदोंमोन आरोना मोजाङानो माबायाथ' दंफाङा मोजाङानो खिन्थु मोननैल' आरोना गोलाव गोलावनो रुको रुको क्या ये देखो मामा क्या कर रहे हैं मम्मी तो क्या करेगा ना फंफू है ना फालतू मम्मी ना हो गया ओके
कैसा बैठ रहा है अभी तुम्हें तो पता होगा ना हमें थोड़ा पता होगा कैसा बैठ रहा है ये देखो इसका काम नहीं है ना ये खाली वीडियो बनाता है ना वीडियो मैकेनिक है ना ये वीडियो मैकेनिक है ना खुगा mana sudah beli terakhir kok उड़ीसा गंजाम्बा वीडियो माटे फोन डाले हेलो गाइस रुको जरा सब्र करो सब्र का फल मीठा होता है सब्र का फल मीठा होता है यू लोगोफोर आङो बेखौबो बनायबाय आरोना दिनै माने इउज खालामजायै बथलनि बयाम ओमफ्राय बेखौबो आङो DIY खालामबाय आरोना मानि प्लान्ट दोननो थाखाय इयो लाक्की बेम्बु सुना दोनदो आरोना दायो माबायदि नुदों कमेन्टआव खिन्थाहर आरो बेखौबो बनायदों आङो दाख्लैहाय माबायदि नुदों बेखौबो खिन्थाहर लोगोफोर बेनिफ्राय बेखौ दाख्लैहाय गुवाहाटीयाव थांनायाव आङो खराहि लाबोनानैहाय बेखौ DIY खालामबाय आरोना बेबायदि ओमफ्राय बेखायनो आङो नैबे माबा मानि प्लान्ट अर्डार खालामदोंमोन आरोना प्लास्टिकनि दायो सुना दोननोसै आरोना लोगोफोर माबायदि नुगोनथाय दाथ' मोजाङानो नुदों खिन्थाहर लोगोफोर कमेन्टनि गेजेरजों माबायदि नुदों जों लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोननाय जासिगोन आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान अन्नानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो उनाव लोगो मोनगोन लोगोफोर बिदिब्ला बाय बाय भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय